बयनिबो गिबिसिनथाराव दानो जोंनि बे न'खराव सफैनो हानाय साफ्रोम सार नोंथांमोनखौ आं हामबाय होनो आरो गिबिसिनथाराव आंनि फिसालानि IIT फरायनायाव हाग्रामा महिलारि सारा आंनो बे अनसुंथाइखौ हरनायनि थाखाय आं सारखौ जोबोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हामबाय होननाय थाबाय। सारसिद मिहिर इस्लारि मुंनि सासे IIT स्टुडेन्ट बिथाङा आथिखालाव गुवाहाटीआव IIT केमिस्ट्रियाव बिथाङा एडमिशन मोनबाय आरो फरायगासिनो दङ। बिथांनि न'खरनि जिथु रांखान्थियारि हालोद गाज्रि होननानै हाग्रामा महिलारि सारनिसिम मोनसे एप्लिकेशन होदोंमोन आरो बिथांनि एप्लिकेशनखौ रेसपन्स होनानै हाग्रामा महिलारि सारा जोंनि इउथ BPF नि मोनसे हान्जा क'क्राझारनिफ्राय दिनै फाथायहरदों आरो जोङो बाटासिपुराव फैनानै सारसिद मिहिर इस्लारिनि जि गार्जेन बिमा आरो बिफा दङ बिथांमोननि आखायाव सारसिद इस्लारिनि लेखा फरायनायनि मुङै जोङो 2 लाख रां थाखा दिनै रांनि अनसुंथाइ होफैदों आरोखि। आरो सारा BTC आव हाग्रामा महिलारि सारनि अननायाव जोङो गरिब जोंनि स्टुडेन्टफोरनि फरायनाया जाहाथे साक्सेस जायो बिथांमोननि सिमाङा जाहाथे मोगथां महर मोनो बेखौ नोजोर बोनानै हाग्रामा महिलारि सारा सोलोंथाइ बिथिङाव जोबोद गोसो होनानै खामानि मावगासिनो दङ आरो जोंनि गरिब न'खरनि फरायसाफोरखौ IIT फरायनो मेडिकेल MBBS फरायबाय थानाय स्टुडेन्टफोरनो NIT फरायबाय थानाय स्टुडेन्टफोरनो आरो माखासे टेक्निकेल लाइनाव जायफोर स्टुडेन्टफ्रा लेखा फरायनो गोसो जानानै बिथांमोना एडमिशन मोनबाय सोरबा काउन्सिलिंआव पास जाबाय बिथांमोन बायदि स्टुडेन्टफोरनो दिनैहाय सारा BTC आवनो हाग्रामा महिलारि सारा राङारि अनसुंथाइ होदों आरो BPF हान्जानि पार्टी फान्डनिफ्राय लोगोसे स्टुडेन्ट वेलफेयार फान्डनिफ्राय आरो लोगोसे BPF हान्जाखौ मोजां मोनग्रा माखासे मानसिफोरनिफ्राय बेबायदि खांलायलायनानै राङारि अनसुंथाइ होनाय नोंथांमोना नुबोगासिनो दं आरोखि।